दाउला खासि आरो दाउला खासि एवनाय बेयाव नै गासिबो इंग्रेडियेन्टखौ लाबाय पियाज दुन्दिया नैबे जुस्तुमुदु बे बिलाइ जुस्तुमुदुआ बे देहानि थाखाय बिराद मोजां जाहैदों बे जुस्तुमुदु बे ओमफ्राय नै एसे सामब्राम गुफुर लाबाय फानलुआ दा देनानैसो होगोन स' नायलांबानो जाबाय गिबियाव जों थावखौ होनानै लागोन थावखौ बोरैबा फुदुंनाय एसे थालांदो थाव होबाय दाउला खासि हालदै बानलु लेथ्रा जाहैबाय हालदै बानलु थावा दुंबाय पियाज होबाय दुंनांगौमोन थावा पियाज बुरजा होनांगौलै गोदै जायो होमबा दैसब दैसब जानो मोजां जायो पियाज बुरजा होबाय सामब्राम गुफुर होबाय एसे एरनानै होनोसै मस्ला मस्लि एसे होबाय नैबे पेकेटनिखौबो एसे होनोसै ना मोनबा एसे होबावनोसै ओमफ्राय एसे माबा खामदों माबाया जिनिसा एसे खामनांगौ नैबे जुस्तुमुदुखौबो एसे एवफाखानोसै जाहाथे दाहाय मोजाङै गोसारथारो एसे देग्रोमल' देनांगौ जुस्तुमुदुखौ दाउ बेदरखौ हरजोब्बाय आङो संख्रि एसे होनोसै दाउला खासिखौ होनानै संख्रि होबाय माबाय एवबाय एवनानै दा बेखौ एसे खोबसै आरोना हालदैयाबो होजाखाबाय एसे खोबग्रोनानै एवफिनसै ओमफ्राय हालदैखौ होनोसै आरोना नायनि मा जाखो बेनि उनाव हालदै होनोसै हालदै होनोसै एसे होनोसै फानलुखौबो एसे होनोसै फानलुआ गोसाथारलै बे उदै आलु गोथांखौनो होनांगौमोन होनोसै बेनि उनाव एसे खोबहाबनोसै जाहाथे हालदैया मोनामा एसे हालदै होहाबबाय खोबबाय एवफिनसै नै थाव एसे होनोसै कुकाराव दा माबा जानायनि मोजां जानायनि थाव एसे होनोसै थाव एसे होबाय बेयाव गोहोगोननि गुदुं जायोबा थारमाने थाव गोथां मोनामा आरोना थाव गोथाङा थैयो थाव गोथां मोनामनाया बिदि होबाय
बेयाव जोङो दाउ बेदरखौ होनोसै, दाउला खासिखौ होनोसै, दै एसे होनानै फिदिंलाबायनोसै, फुदुंसै, ओमफ्राय मुख्राखौ खोबना होनोसै जाहाथे गुरै जानायनि, दाउला खासिया गोरा जायोना। स' स्टे टिउन। होबाय, थावना थाव गुदुंना गैया, सफैसिगोन, आलासिफ्राबो सफैसिगोन। गुदुं खालामना होदो। रलै र' जाबाय, एसे खामनायानो। माबे बे मोनाखैना हबिले नैबेसो र'। गाइस होबाय, जानफिनसै। सुनाया गोदानसो खालामनांसिगोन दां। लाबोआखैलै, बावबो खायलेंआवसो दं नामाथाय। ओइ गावसोरनाव थांफुथिनायाव थाखायो। जाबाय, सरि। एसे माबानोसै र', एसे फुदुंसै, दै होनोसै, खोबना होनोसै। बेथ' जेबो मिथिया। नङा खोमा दे, सोर होदों? रोङा जानोल' बियो। दे दै होनोसै, दैखौ लोमजासे होनांगौ। लोमजासे होनानै खेबथाम खेबब्रै खेबबासो गाबहोनोसै, जाबाय ओमफ्राय। खोरस्लिया बरनदोब्रा आहायदो। जाबायना? स' नायदो, आं माबाखौ मुख्राखौ खोबना होनोसै। ओरै मारिथारनांगौ, मुख्राखौ खोब्बाय, गाबजेनबाय। थाब गाबहोनांगौ। खेबथाम गाबबाय, बेखौ कुकारनिफ्राय बख'नानै सारायाव होफिनसै, ओमफ्राय एवनोसै। रुद्रायगोन नङाबा, जानो सुखुवा रुइबाय। जाबाय, बेखौ सारायाव होनोसै, सारायखौ जानखाबाय। गेसाव होनोसै। बिदि होबा खेबसेनो होनोसै। जाबाय नै, बे रानजोबनांगौ, रानजोबथारथोंसै। बेनि उनाव जासिगोन आरो, मोनसिगोन बेबो। बिस्कुट दंमोन माबा। मोनबाय। दाउ बेदरा होजोबबाय। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा
अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल बटनखौ थुनानै होनो दाबाव लाइक आरो शेयारबो खालामनो दाबाव स' थेंक इउ